गिबियावनो आं बयनिसिमबो आंनि खुलुमनायखौ जासिहरग्रोनाय थाबाय। आङो गेजेराव बिदि भिडिअ लाबोनाय जायाखैमोन। दिनै आङो मोनसे बिसय लानानै भिडिअ लाबोदों। बेनो जाबाय सेल्सनि सायाव बा जोङो फाननायनि सायाव आं भिडिअ लाबोदों। मानोना बेयो मोनसे गोनांथार बिसय, जेराव जोङो जोंनि जिबनाव अराय सम जोङो फाननांगौ गोनां जायो। ओंखायनो जुदि सासे बेक्तिया उन्दैनिफ्रायनो फाननायखौ जोङो सोलोङोबा जोङो गोबां जिउआव मुलाम्फाखौ जों मोननो हायो। सेलिंजों जोङो सबसे बांसिन फैसा खामायनो हायो आरो सबसे धोनि बेक्ति जानो हायो। मानोना सेलिंआ ओरैबायदि प्रफेसन जेराव जों सबसे बांसिन फैसा मोनो आरो बे बेक्तिया फैसा मोननायजों लोगोसे टाइम फ्रिदम आरो फाइनान्सियेल फ्रिदम आरो फारफ्रोमनिफ्रायबो बिथाङा फ्रिदम मोनो। ओंखायनो जोङो उन्दैनिफ्रायनो जोङो फाननायखौ सोलोंनो गोनांथार जोंनि जिबनाव। सेलिंआ मात्र मोनसेल' दिगाव नङा। सासे मानसिया सेलार हिसाबै जोङो सेलिं प्रफेसन लादों हिसाबै बिथाङा सेलिं खालामोल' नङा। जोङो गुबुन गुबुन प्रफेसनावबो एसेबाबो जोङो सेलिं टेकनिकखौ नांगौ जायो। जुदि जोङो बेखौ रोङोबासो जोङो बे प्रफेसनाव जों एक्सपार्ट जानो हायो। जेरै हमनानै ला सासे राइटारा गावनि लेखाखौ बोरै फाननांगौ बेखौ रोंनांगौ जायो। उखिला गावनि जिथु प्रफेसनखौ बोरै फाननांगौ जायो। जेरै डक्टरफोर बा किसुमान प्रडाक्ट बानायग्राफोर बा बिजनेसमेनफोर, गिदिर कम्पानि बानायग्राफ्रा गावनि प्रडाक्टखौ बोरै फाननांगौ जायो। बेबायदिनो गुबुन गुबुन प्रफेसनावबो सेलिंआ बिराद गोनांथार। ओंखायनो जोङो सेलिंखौ उन्दै बैसोनिफ्रायनो सोलोंनाया बहुद गोनां। जोङो सेलिंखौ जोङो प्रफेसनखौ जों नायोबा बे जोंनि प्रिथिबियाव जों नुनो मोनो। जेरै आमेरिका हादोराव सेलिंखौ इम्परटेन्ट लानानै बिथांमोना गोबां प्रडाक्ट खालामनानै प्रिथिबिनि गुबुन गुबुन जायगायाव बिसोरो फाननानै सबसे धोनि देश बा सबसे पावारफुल देश जानो हादों। बिसोरो बे सेलिंनि बिभिन्न टेकनिकफोरखौ सोलोंनायनि समावनो बिसोरो सोलोङै मोनसे गोदान मार्केटखौ दिहुननो हादों। बेनो नेटवार्क बिजनेस बा डाइरेक्ट सेलिं सिस्टेमनि फाननायखौ बिथांमोना जोनोम होदों, जों नुनो मोनो। आरो बेबायदिनो बिसोरो प्रिथिबिनि सबसे धोनिसिन बेक्ति बा देश जानो हादों। ओंखायनो जोङो बे मोनसे गोनांथार प्रफेसन बे सेलिंआ जोंनि थाखाय। आरो जोङो नैथियाव जों नुनो मोनो चाइनायाबो गोबां प्रडाक्टफोरखौ दिहुननानै बिभिन्न हादोराव फाननानै बिसोरो नैथि सबसे धोनि बेक्ति जानो हादों दायो बावैसोनो। बेबायदिनो बे सेलिंनि जिथु जों पावार बेफोरखौ जोङो नुनो मोनो। ओंखायनो जों गोनांथार जोङो बे सेलिं बा फाननायखौ सोलोंनाया। जोङो प्रिथिबिनि गुबुन गुबुन जायगायाव सानैसो बेक्ति जाय फाननानै माहाजोन जादों बिनि सायाव एसे गुसुङै सावरायनो। जेरै थमास एडिसननि समाव बिथाङा गोबां प्रडाक्ट दिहुनदोंमोन, नाथाय बिनि सेल टिमफोरा बिनि प्रडाक्टफोरखौ दिहुननायफोरखौ फाननो हायाखैमोन। नाथाय बे समावनो एडविन सि बार्नेट सासे बेक्तिया बिनि प्रडाक्टफोरखौ फाननानै बिथाङा बे थमास एडिसननि कम्पानिखौ बिराद गोजौआव लांनो हादोंमोन। बिसोरो एडविन सि बार्न आरो थमास एडिसना बुहुमनि बे समाव बुहुत माहाजोन बेक्ति जानो हादों बिनि प्रडाक्टफोरखौ फाननानै। हेनराइ फर्ड बे आमेरिकानि, बिथाङा गारि मेनुफेक्सार खालामनाय कम्पानि बनायदोंमोन। बिथाङा गिबि समाव इसिबां गावनि प्रडाक्टफोरखौ फाननो हायाखैमोन, नाथाय बिसोरो गोदान गोदान सिस्टेमनि गारि दिहुननानै गावनि कारखौ फाननानै बिथाङा गोबां माहाजोन बेक्ति जानो हादों। रे क्रुगआ आमेरिकानि मानसिमोन। बिथाङा मैकड'नाल्ड जिथु बार्गार बा पिज्जा बा गुबुन गुबुन बुस्थुफोरखौ बे रेस्टुरेन्टआव फानोमोन। बिथाङा मैकड'नाल्डनि जिथु बे रेस्टुरेन्टखौ गावसिनि आमेरिकानि बिभिन्न जायगायाव स्प्रेड खालामदोंमोन, लोगोसे प्रिथिबिनि गासिबो जायगायावनो स्प्रेड खालामदोंमोन। बे फाननायनि टेकनिक गोरोंखायसो बे फुरा प्रिथिबियाव स्प्रेड खालामनानै सबसे धोनि बेक्ति जानो हादोंमोन। सैम वॉल्टनआ आमेरिकानि सासे बेक्तिमोन जाय वालमार्टखौ बनायजेनदोंमोन। बे मोनसे शपिं मल।
बे शपिं मलखौ आमेरिकायाव बिथाङा खुलिजेनदों। बिनि उनाव बियो गुबुन गुबुन जायगायाव ब्रान्च खुलिदों। बिदिनो हल वर्ल्डआवनो बिथाङा ब्रान्चफोरखौ खुलिनानै सबसे धोनि बेक्ति जानो हादों। मानोना बिथाङा सेल्सनि टेकनिकखौ गोरोंखायसो बेबायदि बेक्ति बिथाङा जानो हादों। शिव केरायाबो सासे इन्डियान बेक्तिमोन। बिथाङा केनाडायाव थाहैदोंमोन आरो बिथाङा बेयाव हादोराव इन्सुरेन्स फाननायखौ सोलोंदोंमोन आरो बेबायदिनो बेयाव इन्सुरेन्स प्रफेसनखौ बियो मावदोंमोन आरो बिथाङा गोबां इन्सुरेन्स फाननानै गोबां धोनि बेक्ति जानो हादों आरो बेजों बे स्ट्रागोलावनो बिथाङा गुबुन गुबुन बुस्थु सोलोंनो हादों, जायनि जाहोनाव बिथाङा दा गिदिर मटिभेशनेल स्पिकार बा राइटारबो जालांनो हादों। मानोना बिथाङा बे सेल्स टेकनिकखौ रोंनायखायसो बिथाङा बिदि बेक्ति जानो हादों। जेकमा होनोबा जों मिथियो बिथाङा चाइनानि सासे बेक्ति। बिथाङा फार्स्ट अनलाइन चाइनायाव माने अनलाइन प्रडाक्टफोरखौ फाननायखौ स्टार्ट खालामदोंमोन। मानोना चाइनायाव बिदि अनलाइन फाननाया जाजेनाखैमोन। बिथाङानो फार्स्ट बेक्ति बे अनलाइन बिजनेसखौ माल फाननायखौ बिथाङा स्टार्ट खालामदोंमोन। मानोना चाइनानि गैयै मानसिफोरा गावनि प्रडाक्टफोरखौ फरेन कान्ट्रियाव फाननाया बुहुद गोब्राबमोन। बिथाङा बेखौ नुनानै बे अनलाइन सिस्टेम जिथु आलिबाबा बिथाङा नाम दोनदों, बेजों चाइनानि प्रडाक्टफोरखौ बिभिन्न देशाव अनलाइन हिसाबै फाननानै सबसे धोनि बेक्ति जानो हादों। मानोना बिथाङा फाननायनि जिथु टेकनिक फर्मुला बेफोरखौ बिथाङा एक्सपार्टमोन। रबार्ट कियसाकी होनोबा जों मिथियो बिथाङा हावाइ आइलेण्डनि सासे सिटिजेनशिपमोन। बिथाङा रियेल एस्टेट बिजनेस मावनानै गोबां धोनि जानो हादोंमोन। बे रियेल एस्टेटनि जिथु प्रपार्टिफोरखौ बिथाङा फाननानै बे फाननायनि टेकनिक बिथाङा गोरोंखायसो बिथाङा बे रियेल एस्टेटआव गोबां धोनि बेक्ति जानो हादों आरो बे स्ट्रागोलावनो बिथाङा बुहुद निउ इक'नमिक फर्मुलाफोरखौबो सोलोंनानै बिथाङा गोबां इक'नमिक सिस्टेमखौ सोलोंनो हादों आरो जायनि जाहोनाव बिथाङा लेखा राइटारबो जादों। बिथाङा रिच डेड पुवर डेड मोनसे बिराद फेमास लेखा बिथाङा लिरदोंमोन आरो बिथाङा बे प्रिथिबियाव निउ मडार्न इक'नमिक्सनि ल'खौ इन्ट्रडाक्सन खालामदों होननानै बिथाङा फेमास जादोंमोन। आरो जों नुनो मोनो आमेरिकानि प्रेसिडेन्ट डनाल्ड ट्राम्पआबो बिथाङाबो रबार्ट कियसाकीजों लोगोसे लेखा लिरदोंमोन, जेरै वाइ वी वान्ट इउ टु बिकाम रिच लेखा। आरो बिथाङाबो बे रियेल एस्टेट बिजनेसाव एक्सपार्टमोन आरो बिथाङा बेबायदिनो गुबुन गुबुन बिजनेस मावनायजों लोगोसे रियेल एस्टेट बिथाङा बे प्रपार्टिफोरखौ फानोमोन आरो बिथाङाबो एक्सपार्टमोन। सेलिंआ मोनसे आर्ट आरो साइन्स, बेखौ सोलोंनाया गोनांथार। जोङो जुदि जोंनि हारिखौ गोजौ लेभेलसिम लांनोबा बा गेरेमसा हारि खालामनोबा जोङो सेलिंखौ उन्दै बैसोनिफ्रायनो जोङो सोलोंनांगौ। आं मोननै लेखा मुंख'नो आखायाव लादों, बेनो जाबाय इउ केन सेल शिव केराया लिरनाय आरो सेल एन्ड ग्र' रिच भुपेन्द्र सिंह राठरा लिरनाय लेखा। बिसोर मोननै लेखानिफ्राय जोङो सेलनि बिसय मोजाङै सोलोंनो हागोन आरो लोगोसे जोङो इउटिउबाव जों सार्च खालामनानै नायनो हागोन। गुबुन सेल टेकनिकफोरखौ सोलोंनो हागोन जों इउटिउबनिफ्रायबो। बेनिखायनो आंनिफ्राय गुरै खावलायनाय बयनिसिमबो बिमा बिफा बा गथ' गथाय बा सेंग्रा सिख्ला बा बैसो जानाय बेक्तिनिफ्रायबो जाहाथे जोङो उन्दै समनिफ्रायनो जोङो सेलिंखौ सोलोंनांगौ। होमबासो जोंनि हारिखौ मोनसे गेरेमसा हारि खालामनो हागोन आरो जोंनि बर' हारिखौ मोनसे गेदेर हारि खालामनो हागोन। जेरै जों नुनो मोनो जोंनि भारतआवनो गुजरात हादोरा बिसोरो सेलिंनि सायाव बिराद एक्सपार्ट बा इन्ट्रेस्ट, जायनि जाहोनाव बयनि स्टेटनिख्रुइबो बिथांमोना धोनि जानो हादों। ओंखायनो जोंबो जोंनि बर' हारिखौ गेरेमसा हारि खालामनोबा जों उन्दै बैसोनिफ्रायनो जोङो सेलिंखौ एक्सपार्ट खालामनांगोन। बेखौ होननानै आं दिनैनि जिथु आंनि बिसयखौ बेयावनो फोजोबबाय। गोजोन्थों।